Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel गोबां कमेन्ट्स खालामदों ड्राइभार बेनिफ्राय ANM स्टाफ नार्स वेकेन्सि ओंखारबा भिडिअ खालामनानै दा फाइनाली ओंखारबाय हेल्थ डिपार्टमेन्टआव बेनो जाबाय ड्राइभार ANM स्टाफ नार्स दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन बैसोआ बेसेबां जानांगौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम दा बेनिफ्राय जों फैखाबाय अफिसियेल होम पेजआव दा अफिसियेल होम पेजआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनगोन बेनिफ्राय एसे गायाव बोख्लायदो अब्लानो अनलाइन लिंकखौ नोंथांमोना मोननाय जागोन दा लेटेस्टआव नाय बे लेटेस्टआव अनलाइन एप्लिकेसन दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव ओपन जागोन दा बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट दा 18 सिम थागोन फेब्रुवारि बारा गोबाव गैला दिनै 10 जाबाय 8 दिन दंबावो 8 दिन स' नोंथांमोना बे 8 डेजनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन बे क्लिक हियार टु एप्लाइआव थुनानै दा बेनिफ्राय नटिस नायनोबा PDF फाइल दङ नटिसखौ डाउनलड खालामनो हागोन डिटेलाव थुनानै दा जों क्लिक हियार टु एप्लाइआव थुनाय लोगो लोगो लिंकआ बेबायदि रिडाइरेक्ट जानो थाखाय अके बिगोन अब्ला अके हो दा अके होनाय लोगो लोगो जोंहा माखासे बेयाव मोनबावगोन अपसन बेनो जाबाय निउआव नोंथांमोना थुना होदो बे निउआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एप्लाइनि फर्मआ बेयाव फैगोन एप्लाइनि लास्ट दा 18 फेब्रुवारिसिम थागोन एप्लाइ खालामबा मबाइल नाम्बार इमेल आइडि नांथारगौ बेखौ खिथादों बेनिफ्राय फट' साइजआ 50 KB सिम हागोन सिगनेचारआ 30 सिम हागोन आरो नोंथांमोनाहाय बेयाव फैनाय लोगो लोगो पिक्सेलखौ नायबानो जाबाय गोरोबहोनानै बेनिफ्राय नेक्स्ट थुदो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो फर्मआ ओपन जागोन दा बिदिब्ला जों नेक्स्टआव थुनोसै दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि लडिं जागोन दसे समनि उनाव ओपन जागोन आरो जेब्ला ओपन जागोन नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ फिल खालामनानै फाइनाल साबमिट खालामनो हागोन नाथाय फाइनाल साबमिट खालामनाय सिगां नोंथांमोना डिटेल्सखौ नायग्रोजोब जे नोंनि फिल खालामनाया जादोंना जायाखै गासिबो कारेक्ट जाबासो फाइनाल साबमिट खालाम नङाब्ला नोंथांमोना एडिट खालामनो हानाय नङा दा नोंथांमोना बे फाइनाल साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा माखासे अपसन फैगोन बेबायदि अके होनाय लोगो लोगोनो साबमिट जागोन बाट नोंथांमोना मोजां नायग्रोजोब नोंनि डिटेल्सआ जादोंना जायाखै मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हायो दानिया जोंहा PDF फाइलखौ नायनोसै जे स्टाफ नार्स ड्राइभाराव बेसेबां फरायनाय थानांगौ एबा भेकेन्सिया बेसेबां दङ दा जोंहा ANM दङ फार्स्टआवनो ANM आवहाय 353 पस्ट दङ बेनि गेजेराव STP आवहाय 35 मोनदों जोबोद बुरजा भेकेन्सि दङ आनरिजार्भआव 141 दङ दानिया ड्राइभाराव नायनोसै ड्राइभाराव STP आवहाय दङ जोंहा 7 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 30 दङ गासै पस्टआ 73 दङ जेराव नोंथांमोना 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय LMB ड्राइभिं लाइसेन्स थाबानो बयबो एप्लाइ खालामनो हायो ड्राइभार पस्टआव थ' नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्स जोंनि STफ्रा गासैबो पस्टआवनो दा बेखिनिया जाबाय दानिया जोंहा स्टाफ नार्सआव नायनोसै स्टाफ नार्सआव STP आव 16 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआवहाय 67 दङ गासैखौबो लानानै 164 दङ बे जाबाय DHS नि आन्डाराव टेक्निकेल लाइनआव गासै भेकेन्सिया STP आव दङ 90 थ' लोगोफोर आङो सिगांनि नन टेक्निकेल होखांबाय नोंथांमोना भिडिअखौ नाय भिडिअ लिस्टआव थांनानै गासैबो हेल्थ डिपार्टमेन्टनि भिडिअ लिस्ट दंखायो बेखौ नायबानो जाबाय गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबनो दा स्टाफ नार्सआव नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना BSc नार्सिं बा JNM नोंथांमोना पास खालामनांगौ अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय आसाम नार्सिं काउन्सिल थायोना बेजोंहाय रेजिस्टार जानांगौ अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा ANMनि स्केल फीआ 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास नोंथांमोना ग्रेड पे मोनदों आरो बेनिफ्राय 6,200 बियो ग्रेड पेआ बेनिफ्राय ड्राइभारावबो 14,000 निफ्राय 60,500 जागोन प्लास ग्रेड पेआ 5,000 पार मान्थ नोंथांमोना मोजां सेलारि मोननाय जायो आरो बे ड्राइभारा ग्रेड 4 नङा बे ड्राइभारा ग्रेड 3 आवनो गोलैयो नोंथांमोना रेगुलार ड्राइभार जानो हागोन जायखिजाया हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डारावनो थ' दानिया जोंहा नायसैलाय बेनो जाबाय DME एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसनाव दहायना DHS मोन दा बेयावबो दङ माखासे जेरै स्टाफ नार्स दङ बेनिफ्राय ड्राइभार दङ दा जों बेयाव डिटेल्सखौ नायनोसै जोंहा माखासे डिपार्टमेन्ट दङ जेरै JNM दा JNM आवहाय नोंथांमोना मोनदों साथामल' दङ बेनि गेजेराव STP आव सासेल' दङ बेयाव नोंथांमोना JNM पास खालामनांगोन अब्लानो बे डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसन डिपार्टमेन्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन भेकेन्सिया बेयाव एसे खम दङ स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेनिफ्राय जोंहा ड्राइभार दङ दा नोंथांमोना ड्राइभारावबो एप्लाइ खालामनो हागोन दा ड्राइभाराव बेसेबां भेकेन्सि दङ जों बेखौ नायनोसै गोबाव खालामलिया दा जोङो फिन खनसेबाव स्टाफ नार्सखौ नायबावनोसै बेयावबो स्टाफ नार्स दङ जेरै 60 दङ टटेल बेनि गेजेराव STP आवहाय 7 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआवहाय 24 दङ बे DME नि आन्डारावबो स्टाफ नार्स दङ बेयावबो नोंथांमोना मोजां भेकेन्सि मोनदों एप्लाइखौ खालामबानो जाबाय जायफ्रा नोंथांमोना कमप्लिट जाबाय कर्सआ अब्लानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन
तो दानिया लास्टआव फैबाय ड्राइभाराव 8 नाम्बाराव दङ नोंथांमोना नन टेक्निकेल लाइनावहाय ड्राइभाराव गासै 44 भेकेन्सिस दङ बेनि गेजेराव एसटिपिआ 7 दङ बेनिफ्राय 22 दङ बे जाबाय आनरिजार्भआव दा नोंथांमोना मिथिबाय जे स्टाफ नार्सआव गोबां भेकेन्सि दङ बेनिफ्राय एसटिपिआवबो दङ आरो लोगोसे ड्राइभारावबो गोबां भेकेन्सि दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो दा ड्राइभाराव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों थ' नोंथांमोना माखासे क्वालिफिकेसन नांगौ बेनो जाबाय 10 पास नांखाथारगौ बेनिफ्राय नोंथांमोननिया LMB लाइसेन्स थानाय जानांगौ आरो जायफ्रा आसाम राइफलाव एप्लाइ खालामनो सानदों जायफ्रा आसाम राइफलाव मावखानाय दङमोन एबा आसाम राइफलाव मावनानै खायसे रिटायार जानाय बा थैनाय दङ स' नोंथांमोना फेमिलि दङबा एप्लाइ खालामनो हागोन क्लार्क दङ GD दङ नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना आसा खालामो दानिया भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो जेब्लायबो बड जब इनफो इउटुब चेनेलाव